नै लोगोफोर आंना बे थाइजौआ बिफाङा फिसा सान्दुं जायैनो एबारावहाय बिराद माबादों बिबार बारदों आरो बारसो गारथारदों मोनजासो गारगोन एबारैहाय देखो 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 हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनै जोंहानि न'आव फिन बरायफिननाय थाबाय माने आङो क'क्राझारनिफ्राय न'आव फैफिनबाय आरो थानो स्कुला आङो न'खौनो गोसोखांबाय थायो ओंखायनो क'क्राझारखौ गारनानै न'आव खारबोफिनथारबाय आरो आङो थफ्ला थफ्लि एकदमसे लाजोबनानै फैथारबाय क'क्राझारावहाय आङो खालि मास मोनसे ओमफ्रायो बिदिनो 14-15 डेज मास मोनसे थारमाने 1.5 मासानो जाबाय आरोना क'क्राझाराव खालि 1.5 मासल' थानानै खारबोथारबाय आरोखि आङो थानो सुखुवा क'क्राझारनि बारहावाजों गोरोबनाय मोना माने ओरैजाय गामियाव थादावबाय थागोन नालाय ओंखायनो गामियाव थाबासो मोजां मोनो आरो गोसोखौ ओंखायनो खारबोथारबाय थफ्ला थफ्लि लानानै ओमफ्रायो अमाया बोरै बोरै दं नायदो आं दाखालि हलि फार्स्ट दिनखालिनो फैदों अमाया माबोरै बोरै जादों भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मबाइलबो जेबो स्टेन्ड गैला आखाइ खाथियाव हमनांगौ दंफेफे नुयो मानसिखौनो अमाया माबोरै बोरै दं नायनोसै आरो ओमफ्राय अमा फिसाखौथ' दा मोननाय नङा नोंथांमोना अमाया गासिबो बुकिं जाखाजोब्बाय होनना बुंदों आइया माने फनजोंनो मानसिफ्रा बुकिं खालामहरजोबखायो नालाय ओंखायनो थ' बिदिब्ला अमाखौ दा देखायलांनोसै आं नोंथांमोना नायलांबाय थादो फार्मखौथ' नुखाबायानो फार्स्टआवहाय जोंनि अमा दोनग्रा न'आ बिदि नङामोन ओरैनो जानला मानला बानायनायसोमोन फार्स्टआवहाय बिदिनो माबा माबि लहा थरखाथा सोंखनलाबायनानै दोनोमोन आरो सिगाङाव ओमफ्राय लासैसो बेखौ लुनो हानाय जादों आरो अब्ला नायलांबाय थादो देखायलांसै आं अमाखौ नाजारा कुछ ऐसा है नुबायानो थाखायो जायफ्रा गोदान नायदो आरो बे अमा खिफोरखौहाय सावो आरो गिदिरसिन माबा लुनानै सावनांगौ अब्लाना मोनामनाया खमिलाङो नै देरबाय हेमसियारा बे गुफुरखौ य'कियार होनना बुङो टिउ आदार मोनजाथ'आ र' भिडिअ'सो खालामदों नोंखौ बे हेमसियारानो हेलौ आदारनि दावराव जादों हेमसियारखौबो माखासे फानजोब्बाय जोंहा आदार बायनो हायिनि थाखाय वै जानाय नङा जानायला बैयावहाय उन्दुगासिनो माखासेया दोनदे बैयावहाय माखासेया उन्दुगासिनो नो बिसोर बिमाफोर गोजा आरो गासिबो 6 मान्थफोरावनो इसिबां आराम देरनाय जायो आरो बिसोरो बिराद खरस थाङो दै आदाराव नोंथांमोनहा ओरैनो गुबुननि खोथा लानानै आंबो अमा फिसिथारनोसै बिदि साननानै फिसिनो नाङा बुहुत फैसा थाङो माने आदाराव बिराद फैसा थाङो बिसोरो मानसिया जिखिनि जायो बिनिफ्राय गोथावसिन बिनिफ्राय नांबाय थासिनगौसिन दाना आरि होबाय थानांगौ जायो नालाय बेनिखायनो बुहुत फैसा थाङो आरो ओंखायनो एसे सानै हयै फार्मखौ खुलियोबा मोजां आरो माने फिसानिफ्राय गिदिर खालामलाङोबा मोजां डाइरेक्टैनो गिदिर खालामोबाथाय दिगदार जानो हागौ आरो दायो बे फार्म सिङाव दोननाय बे न' सिङाव दोननाय माखासेखौ खिन्थिखांबाय दायो ओरै बाहेरायाव दोनलाबायनाय माखासेखौ खोन्थानोसै आङो टुक्लिया हाद्रिजों मेमब्रं जाजोब्बाय 1.5 मास जाबाय आरो F1 होनो बिसोरखौ बिफाया हेमसियार बिमाया लकेल नालाय जायगायानो दिगदार ना बेनिखायनो बेबायदि आलदा जुदा दोननांगौ जाजोब्बाय आरो बैबो फाख्रा सिख्रा हिन्जावा बेनोमोन आर्मि हिन्जावा बाहेरायाव थानांबाय दायो बेसारा जागा थोयैनि बेखौ नायलाय माबायदि नुगौ मेमब्रांनो अमा गुफुरा हाद्रियाव दोखो दोखो जानानै मेमब्रां जाजोब्बाय फिसा जागोन नुयोना आयै फैबायनो सेस मेमब्रां जाजोब्बाय बालाजों गेलेनानै दुलुरसोबा जेनेबा आं आइनिफ्राय मोनथिदों आरो मासे अमा फिसाया जेनेबा बिमा जानानै फिसा हैजासिमाव
8 मास नांगौ आरो जेनेबा बोसोरसेयावहाय फिसाखौ मोनहैनाय जायो आरो बेबायदि टाइम लायो बेनिखायनो नोंथांमोनहा सोरनिबा खोथा मोननानै गरम गरम अमा फार्म खालामनो जानानै खालामलाबायनाङा एसे सानै हयै खालाम माने सिगाङाव जोंहाबो मानै माथामनिफ्रायसो स्टार्टिं खालामबोदोंमोन बिनिफ्राय बे मानै माथामनि फिसाखौनो दोनै दोननानै ओमफ्राय उनावहायबो नेक्स्टआवबो बिसिनि फिसाफोरखौनो दोनलांबाय हागोन बायदि मोनबाथाय बिनि फिसाफोरखौबो लाखिजोबनानै फिसिजोब्बाय बिदि खालामनानैसो जोंहाबो फार्मखौ लासैनो बेबायदि एसे मिडियाम साइजनि देरगौहां साइजआव खालामना दोनदों आरो माने खनसेयैनो बहानिफ्रायबा अमा कालेक्सन खालामनानै फिसिनाय जायाखै माने एकदम फुरा एक्सपिरियेन्सजों लोगोसे फेदेरबोनाय जादों आरो फार्मखौ बेनिखायनो गासैनिबो एक्सपिरियेन्सखौ मोनजोब्बाय माबोरैहाय खस्थ' मोनो ओंखायनो नोंथांमोनहाबो डाइरेक्ट खनसेनो गिदिर खालामनो नाङा आरो माने गोबां मेगनजों नुनायबो दङ खायफा खनसेनो न' आरि गिदिर लुखाजोबनानै अमाखौबो बोरैनिफ्रायबा एकदम कालेक्सन खालामनानै दाना उनावहाय मा जायो आदारखौ बायनो हायियाव बोसोरसे जायैफ्रा बिदि जायैफ्रावनो फिसा मोनफिनि समावनो एकदमबारे अमाफोरखौ फानफिनजोबनानै फुरा फार्म आरिखौनो सिफायनाय माने बेफोरबायदिबो गोबां जानाय खोनानाय मोन्दों ओंखायनो नोंथांमोनहाबो नोंसिनि हानाय मिडियाम साइजनि ओरैनो मानै माथामसो लाग्रोनानै बिनिफ्राय हागोन बायदिब्लाथाय फार्मखौ फेदेरलांनो हागोन बायदिबाथाय फेदेरलांबानो जाबाय आरो बेबायदि खालामनायानो हमदांलांनो हागोन नोंथांमोना बेसेबां खरसा थाङो जाहोनाय लोंहोनायाव बेबायदि जायो आरो ओमफ्राय दाथ' दानानि बेसेना गोबां बारायबायनो दानानि दामा बारायनायखौ खिथादों आइया बहाबानि दामा बारायबायनो अबेनियाबा ओंखायनो माने बे फार्मा जोंहानिनो ओमफ्राय बे फार्माव जोंहा आइ बाबायानो गोबां खस्थ' खालामो आरो आंथ' ओरैजाय बहाबा बाहेरायावबो थानाय जायो मालाबा समाव बेबायदि जायो नालाय ओमफ्रायो जोंहानिनो आरो फार्मा बारिया नंबाजोबबाय जोंना टटेल अमाया बिमाया गासै 10था दङ आरो जोख्लि मानै दङ ओमफ्रायो बुन्दा जोलैया दायो मानै दङ आरो ओमफ्राय मैयासो जोंहा अमा प्रेगनेन्टखाखौनो बिदि अमा गुफुरखौ मासे फानहरबाय आरो मा जागोनमोनथाय गोसोआव गैला आङो आदारनि एसे प्रब्लेम जायो बिराद प्रब्लेम जायो जोंहा न'आव जेबो बिदि साख्रि मावनाय रावबो गैयाना बिदि खामायनो हानाय मान्थलि फैसा मोननाय बिदि मानसि रावबो गैयाना बेनिखायनो आदार बायनायाव बुहुत खस्थ' जायो मानसिजों अमाजों सेलाय बेलाय थोब्ले माब्ले मेनेज खालामनांगौ जायो फैसाफोरखौ बेनिखायनो आं जेबो सोलोंनो सानबाबो जेबो बाहेरायावबो थाहैनो हाला न'आवनो खारबोफिननांगौ जायो बिदि अबस्था आरो दा आंनिया थ' बेखिनियानो ओंखायनो नोंथांमोना गोबां सानो खोमा अमा फार्म दं इउटुब दं गोबां खामायो नाथाय नङा बिदि इउटुबनिफ्रायबो जेबो खामाया आं दाबो फार्स्ट पेमेन्टल' मोनजेनदों बेनिफ्राय जेबो पेमेन्ट फैयाखै माने भिडिअबो खालामनाय जाया नालाय बेबायदि जायो आरो ओमफ्राय बे नङाखि अमा फिसिनानैबो फैसाखौ खामायनो हायो हानाया बहुद हायो ओमफ्राय होमबाबो गोबां खस्थ' खालामनांगौ जायो अमा फिसाखौ नों जेसेबां जादों एसेबांथा जोथोन लानानै फानफिनजोबनो हाबासो नोंना बे खरसा फैगोन ओमफ्राय अमा फिसायावनो जुदि जोथोन लायालासिनो अमा फिसाया माखासे बांसिनानो थैनानै माखासेल' फानो होनबाथाय नोंना बे लाब थानांगौआ थैनायावनो थांजोबलायबाय बिदि जायो आरो थैनायावनो लाब मोननांगौआ थांजोब्बाय बिदि जायो माने गासिखौबो मोजाङै स्र' फेदेरनानै फानजोबनो हाबासो फैयो आरोखि लाबा बेबायदि जायो ओमफ्राय थैबाथाय मोननांगौखिनि लाबा थैनायावनो थांलायबाय ओमफ्राय मोनबाबो गावसिनि आदार बायनायावनो थांफिनजोबो दाबो आदारावनो बुहुत बाखिया आरिबो थायो जोंहा बेबायदि जायो लासै बिदिनो मेनेज खालामलाङो आरो अमा फिसा फाननानै बा अमा बिमा फाननानै बेबायदि फैसा मोनबाथाय बेजों मेनेज खालामलायबाय आरो जोबलायबाय ग्रोबनो बिदिनो गोबावजों खनसे फाननानैसो आरो फैसा मोनलायबाय होमबा बिदिनो जेने थेने जोंनि सोलिलांनाय बिदिनो जोंनि फेमिलिनि सुबिदा असुबिदाया नोंथांमोननो खिन्थाबाय आङो गासै दा गोरलै गोरलाम अमाया जोंनाव 30था दङ गासै लानानै आरो 30थाल'सै दायो नैबे गोरलै गोरलैखौ लानानै बिसोरखौथ' फानहरसिगोन आरो बिसोर दा बुकिं जाखाजोब्बाय आरो दा जेबो अमा गैथ'ला फिसिनायनि गेजेरावबो गोबां सुबिदा उसुबिदा फैयो सम गेजेराव मालाबा फिसिनो हाला एकदम फानजोबनोसै बेबायदिबो जायो ओमफ्राय मा होनोथो खालामनो आरोना ओंखायनो जेन थेन जेरै दं ओरैनो लाहे सोलिलांदों लाइफखौ ओरैनो जेबो न'आवबो जेबो इनकाम गैया नालाय जोंहा बिदिनो साख्रि मावनाय रावबो मानसि गैया खालि जोंहा आइआ आसाल'सो मावो ओमफ्राय बेनिफ्रायथ' जेबोआनो गैया आसानि बेथनखौबोथ' नोंथांमोनहा मिथिखायो जेबोआनो मोना होनजायो ओमफ्रायो मा होनो न'आवहाय ओरैनो दखान फिसा दङ आरोना जोंहा बाजारावहाय बिदिनो अनलाइन खामानि बिदिनो कम्पिउटारनि बायदिसिना माबा माबि बानायनाय बेफोरो सोलियो आरो अनलाइन खामानि माबा माबि बेफोरो ओमफ्रायो बिदिनो आरो माथो होनो ओमफ्राय गोबाङानो सानो जानो हागौना आंखौ इउटुबनिफ्रायबो खामायो मायो इउटुबनिफ्रायबो आं बिदि जेबो खामाया
फार्स्ट पेमेन्टल' मोनफेरदों दासिमबो आङो जेबो नेक्स्ट बिदि पेमेन्ट मोनफिनबावाखै माने भिडिअ जेसेबां होगोन अब्लासो माने भिडिअ होनायजोंल'बो नङा नोंनि भिडिअनि भिउसजोंसो खोथा जागोन ओमफ्रायो बिदि नोंनि भिडिअ एडफ्रा माबायदि रोखोमनि फैयो बेजों खोथा जागोन अब्लासो फैसाखौ मोननाय जायो आरो बे नङाखि जायहा इउटुब दं बेहानो फैसा खामायो बे नङा मालाय जायफ्रा भिडिअफ्रा गोबां भिउस थाङो बेफोरसो मोनो आरो नोंथांमोना मिथिखागौ आङो क'क्राझारनिफ्राय फैफिननानै जेबो खिन्थानाय जायाखैमोन नालाय नोंथांमोननो ओंखायनो दिनै ओरैनो खिन्थाथावथाव भिडिअ फिसा लानानै फैबाय आरो होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायफिनसिगोन बाय बाय लाभ इउ अल खुलुमबाय।